Hey guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव आरो बर' फिननाय जाबावबाय। बयनिसिमबो फार्स्टआवनो हेपि निउ इयार। आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथानो नागिरदों आरोना, मानो मोनसे गोमोथाव बुस्थु आरोना। बे गोमोथाव बुस्थुआनो जाबाय नैबे। बियो आरोना बिनि स्ट'रि दं गाइसफोर ससे बिराद दुखुनांथावना बे दाउ फिसानि स्ट'रियाहाय। नोंथांमोना खोनासंलांदो बिदिब्ला एसे नाय बिनि नामा गोसोम गाइसफोर गोसोम बर'। गाइस बिनि स्ट'रिया जाहैबाय ओरैबायदि अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है। मासे दाउ बिमानिफ्राय जेनेबा दाउदैया जेनेबा गजबनानै जेनेबा ओंखारजोबासैमोन आरोना। ओंखारजोबैयाव बियो लासै ओंखारदोंमोन बुस्थुआ, माने बे दाउ फिसाया आरोना। लासै ओंखारनायखाय जेनेबा बियो दाउ बिमाखौ मोनासै नालायथो, मानसिया बेखौ माबाबाय नालायथो, बख'बाय नालायथो। दा मानसिखौनो दा गावनि बिमा बायदिफोर मोनो खोमा जां आरोना। ओंखायनो मानसिनि खिथु उन खारबाय थायो, माने मानसिजों थायो आरोना। गोसोम फै गोसोम फै लामा थांनो फै गोसोम खाथियाव फैबाव नोङो होमब्ला गोसोम फै गोसोम फै गाथारगोन फै लामा थांनो फै गोसोम फै गोसोम फै आबा फै गोसोम आबा आयै ओंखाम जादोंना जायाखै बियो बिमा? मिथिखांलै माइरं होमारना होमाराखै नोंलाय? होगोन नङाबा बिमाया बेनोमोन आरोना गाइसफोर। नै बे बिमाया बेनोमोन। दा बिमानो होबाबो बिमाया लाया, दा सौनानै हरो, खेबना होयो आरोना। ओमफ्राय नै नायनो हागोन, नै खुदै नायनानै मानसिजोंसो थायो। गोसोम बर', दिस इज गोसोम बर'। आथिंफोरा गावजोबनानै बेनो मुरखुवा साला लायाखै साला, बिराद गाज्रि। नै दाउ बिमा बेनो आरोना गाइसफोर, एफा गाज्रि। नै गोसोम बेनोमोन आरोना गाइसफोर नोंथांमोननो खोन्थानो होननाय बुस्थुआ। बेसांखिनियानोसै गाइसफोर, बेखौनो खोन्थानो थाखाय नोंथांमोननिसिम फैदोंमोन। भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, बायदि जेखिनि दङ मानो बेखौनो गासिखौबो खालामजोबना होदो गाइसफोर। बेसांखिनियावनो दोनथ'बाय, बाय बाय।